लोगोफोर हरखाबै भिडिअ मोनसे हरखाब माने हठाथ नङा आंबो न'आव मोनफैनो बावखायाखै न' सिङाव थानानैनो दिनै खालामनाय जाबाय माथो मोफ्लाम जाबाय थादोंब्रा लाइटआलाय गरममोन ना साननैसो बिराद गरम जोंनिया आदै बिश्वजित दैमारिया बुंदोंमोन नालाय कारेन्ट बांद्राय सावोला बिला सिखांखागोन निस्सय होननानै जाय हक गरमबो गरम थानो हायाखै जेरावबो गरम सानावथ' नै दा अखा हादों एसे गोजान मोनदों मोननाया जाय हक बाथ्राफ्रा बिदिनोसै आं दिनैहाय फुङावनो कर्टआव थांदोंमोन ओमफ्राय हाजिर कर्ट गाहैदों ओमफ्राय 22 तारिखआव बे मासनि 22 तारिखआव दंबावो कर्ट ओमफ्राय बे कर्टआ गाहैबाय हाजिर जाहैबाय बियो मोनसे खनसे फैसानिनो एक्सटर्सनाव गोग्लैदोंमोन आरोखि केस जाय हक बाथ्राफ्रा बिदिनो कर्ट गाहैबाय जों कर्ट गानाय लगे लगे जों बयनोबो एसेब्लाबो होनांगोन जों माजों होगोन आंसो होनो हाबाय दिनै कर्ट गानो बा सोरबा सासेया आंना दिनै बङाइगाव जादों हिसाबै ओमफ्राय गुबुनना दिनै तेजपुर मापुर बेफोरबायदियाव जुदि जोंनि सेंग्राफ्रा कर्ट गाहैनांगौला अब्लाना बै सुबुंफोरनिया केस गाहैनो थाखाय कर्ट गाहैनो थाखायनो बिसोरनो फैसा बेसेबां नांगोन मिनिमाम 10,000 तेजपुर बायदियाव दे ठीक आसे 10,000खौ नंला 5-6,000 थाखाखौथ' मिनिमाम नांथारखागोन बेबो ओंखाम जाया लाफानो फैबावनो गोनां जागोन दिनैहाय आंथ' देनि खाथियाव 1000 थाखाजोंनो सोलिबाय ओमफ्राय गोजानाव गाहैनांगौआ मा जाहैगोन आं बङाइगावआवनो जुदि 1000 थाखा होनांगौ जायोब्ला ओमफ्राय तेजपुर बायदियाव बेसेबां थांगोन जोंनि Ndfbनि दैदेनगिरिफोरा बेफोरखौ सानदोंना सानाखै आरो बेफोरखौ सिन्था खालामफेरदोंना फेराखै जुदि खालामाखैबा एसे साननाया मोजां जागोन नामा आं बेखौ सानदों जोंनि Ndfbनि दैदेनगिरिफ्रा सोरबाया दिनै एसे मालिकबो जाबाय दे आं बै सुबुंनि थाखाय आं जेबो बुङा सम फैगोन बेफोरनिबो सायाव बुंनायनि आरो आं जै बुंबाय सिदा बुंगोन अब्लाना ससियेल मिडियायाव नांलायलायनायबो जागोन बाथ्राफ्रा सिदा बाथ्रा बुंगोन आरोखि Ndfbनिखौ आं दाबो बुङाखै बुंगोन सम सफैगोन बेफोरनिखौबो बुंनायनि समा सफैगोन बेफोरनिखौ बुंनायनिबो रावबो बारग'नाय नङा अफ्रिखौबो सोरबाया बुंखागोन बुंथोन बुंनोबो नांगौ आंखौबो नङाब्ला आङो मायाव थांबाय थागोन गाज्रियावसो थांबाय थागोन सोरबा सासेया जुदि आंखौ बुङाबा आंबो गाज्रियाव थांबाय थागोन खोथाया जाहैबाय मा आं दा बुंबाय थानाया क्षमा खालाम एसे गुजुहांदों जोंनि दैदेनगिरिफोर बिटिआरनि दैदेनगिरिफोर बा इलेक्सनाव देरहानानै जायफ्रा MCLA जानाय बा EM जानाय बिसोरनाव जेबो केस गैया थानाय नङा बिसोरनाव माबोरै थागोन बिसोर साफा आफादखौनो दैदेननाय ना दैदेनगिरि ना बिसोरो ओंखायनो बिसोरो मा केसा बिसोरनाव थाया दा सोरबा सासेखौ थिनबाय अर्डार होबाय बे खामानिखौ मावहैबाय खिन्थु बिनावसो जाहैजोबगोन ना केसा खिन्थु बे मानसिया दिनैहाय खामानि थिननानै बियो गिदिर रेंकआव दंहैयो गिदिर लेभेलाव दंहैयो बिसोर बुंबाय थागोन उदांस्रिया सोर साबेसे Ndfbनि दैदेनगिरिनि बिखायाव दं बेखौल' बुंनांगौ मिथिबाय जाय Ndfbनि गासैखौबो होनथ'वाखै दै खिन्थु जायफ्रा EM नो MCLA नो माबा माबि MLA थेमेले माबा माबि जादोंना बै Ndfb दैदेनगिरिफोरनावहाय उदांस्रिया सोर साबेसेनाव दङ दे आंनो बेखौल' नांगौ उदांस्रि बुस्थुआ धामालि नङा ओमफ्राय बिसोरो दिनै बड'लेण्डनि बाथ्रा उदांस्रि मतलब बड'लेण्ड ना गावनि राव हारिमु गावनि थाखा फैसा गावनि आयेन गासैखौबो उदांस्रि बेफोरबायदि आरोखि बेखौ सोर लुबैया सोरबा सासे आबादारियाबो बिदिखौ लुबैयो गावनिनो आयेन गावनिनो जेरैबायदि खेमजुं गावसोरनो जेरैबायदि गोसोबायदि खालामनो हायो बेफोरबायदि आयेनखौ सोर लुबैया बयबो लुबैयो नाथाय दा जोंनि Ndfbनि दैदेनगिरिफ्रा जायफ्रा बिबानाव दङ बा नैबे MCLA जानायफोरना Ndfbफोरनाबो देरहानाय दङ नालाय पलिटिक्सआव हाबबाय नालाय ओंखायनो देरहाबाय बिसोरो गावनि
बेनिफिटखौल' नायगोन ओमफ्राय बै बे जायफ्रा केस गोनां ना बिसोर बिदिखौ मालाबाबो नायफेरनाय नङा आरो सानफेरनायबो नङा बिसोरो जुदि बै सुबुंफोरखौ जुदि बिसोरो जुदि थारैनो जुदि सानोमोनबा गोबाङानो कमेन्टआव लिरनानै हरो गोबाङानो कमेन्टआव बुङो जे नोंसोरो एक्स एनडिपिफ्रा मानो खौसे गैया होननानै बेबो बाथ्राया थिग खौसे गैया नंगौ थिगानो खिन्थु मेन माबायानो डिपुटि चिफ नैबे बिटिआरनि ना गबिन्द बसुमतारी बे खौसेथिखौ बे लुबैग्रा नङाथ' बियो गेजेराव आरो माबा मोनसे बाथ्राबो होनबावदों आं बिनि टपिकखौबो लाबावगोन 4 लाखनि थाखाय जों मानो नाङाखैबा मानि थाखाय नांदों बेखिनि बाथ्राखौबो आं बुंबावगोन उनावहाय खिन्थु जिखिनि बाथ्रा बुंनाय बियो बे एकदम भेलुलेस बाथ्रा ओमफ्राय जोंनि नैबे खौसेथि लुबैयै होननायनि बाथ्राया नैबे दा गबिन्द बसुमतारी सारा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय थायो बिथाङा बियो मालाबाबो हमनानै ला जों गबिन्द धीरेन बर'नि बाथ्राखौनो एसे बुंजागोन धीरेन बर' सार गबिन्द सार बिसोर सोर सासे भाइस प्रेसिडेन्टमोन सासे जेनेरेल सेक्रेटारिमोन बिसोरो एनसि केम्पआव जयैनो थादलायोमोन जयैनो मोनसे टाइमावनो ओंखाम ज' जादलायोमोन ओंखाम जादलायनायाव बिसोरो मा रायलायोमोन बिसोर जों खोनायोमोन ना बिसोरनि ओंखाम जाफुनाय समाव जेरैबायदि हारिनि बाथ्रा रायलायनाय आफादनि माबायदि फेदेरनांगोन उमुगाव माब्रै जादों उमुग जायगायाव सेंग्राफ्रा माब्रै थादों बेफोर खोथाखौ बिसोर बिराद रायलायोमोन बिसेसकय गबिन्द बसुमतारी बिथाङा रासिन रायलायोमोन दै केम्पआव एनसि केम्पआव बिसोरनो ओंखामखौ जों 7:30 कमप्लिट जोंनि जाखांजोब्बाय 7:30 ओमफ्राय बिसोरखौ जोङो 7थासोआवनो 6थासोआवनो जाहोजोबनानै 6थासोआवनो ओंखाम ओंख्रिफोरा गासिबो मोनजोबना खुरनानै जाहोहोनाय जों गोसोआव दं खिन्थु बे गबिन्द सारा दिनै खौसेथिनि बाथ्रा मालाबाबो गोरोबनो गोसो गैया मालाबाबो बियो मोजाङै बियो जुदि एनडिएफबिनि जाखिनि केस थानाय सेंग्राफोर बेफोरनि केसखौ जुदि बे गोसो होनानै जुदि नारसिनोब्ला प्रमद बर'खौ जुदि नारसिनोब्ला मानो हाया बिलाय प्रमद बर'आ दिनै गबिन्द बर'खौ लुज मोनदों ना टाइट मोनाखै लुज नादा बबा नादा लुज जानानै दं ओंखायनो बे लुजजोंनो बे सुबिदा मोनदों जायनि जाहोनाव दिनैनि दिनावहाय रनजित बसुमतारीयानो होन बड'सा एमएलए आनो होन नैबे सावरायग्रा एमसिएलए आनो होन बा सोरबा गोबां बिदिनो एमसिएलएफोरबो दङ जेबो खालामनो हाया जेबो बुंहैनो हाया दुरबलथाया बिसोरनावनो दंजोबो एनडिएफबिनि खोथाखौ बिसोरो सिरियास भाबै रायलाया जोंनि सेंग्राफोर दिनै केसआव बेसेबां भुगिनांनांनाय दं बेसाराफोर दिनै सानसे हाजिरा मावाब्लानो ओंखाम जानो गाबोननि थाखाय साननो गोनां जानानै दं हाजिरा मावाब्लानो बिसोर ओंखाम मोनजायैफोर बायदि जानानै दं एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै सोरबायासो दिनै बिराद मोजाङाव थानो गोनां जादों जों दिनै सानसे खामानि मावाबानो गाबोननि जानांगौखौ गाबोननि जानांगौखौ जों सिन्था खालामनो गोनां जानानै फैदों बेफोरबायदि जानानै दङ जुदि गबिन्द बसुमतारीनो बा नैबे एमसिएलएनो बिसोर जुदि ज' एनडिएफबिनि गोजा जुदि ज' सावरायनानै जायफ्रा एमएलए होन एमसिएलए होन इएम होन बिसोर ज' सावरायनानै जुदि मोजाङै जुदि सिन्था खालामनानै जुदि गथ'फोरनि बारै जुदि सिन्था खालामाबा जेबो जाहैनाय नङा आरो आनसाक्सेस होननानै बुंगोन मानो होननानै बुङोबा पार्टि वाइसआवसो बाथ्राया थांलांगोन दिनै गबिन्द बसुमतारीखौ बुंनाय लगे लगेनो सोरबा सासेनाव नांहैगोन दिनै फेरेंग्राखौ बुंनाय लगे लगेनो सोरबा सासेनाव गेदुं नांहैगोन खिन्थु आं एनडिएफबि हिसाबैसो एक्स एनडिएफबि हिसाबैसो बिसोरखौ आं टारगेट माने पइन्ट खालाम बाथ्राखौ बुंबाय थानो गोनां जादों मानो बुङा बुंनो गोनां जागोन खारन जोंनि एनडिएफबिनि जायफोर सोद्रोमाफोर दिनै सारायनि खोथाखौ बुं साराया दिनै नागालेण्ड बायदियावहाय केस गाहैनो गोनां जादों दिनैहाय बियो मबाइल फाननानै दिनै केस गाहैनो गोनां जादों आरो सोरबाया दाउ अमा बोरमा बिदि फाननानै मा जाहैदों कर्ट हाजिर खालामहैनो गोनां जादों मानो जादों बेफोर गोरोन्थिया सोरनि आरो बेफोर भुला सोरनि सेंग्राफोरनि ना जोंनि नैबे दा खुंथायाव थानाय दैदेनगिरि खिन्थु दा जानाय सिचुवेसन ओमफ्राय सोरबा बै बे 17 बोसोरनि बाथ्राखौ हानहरो दै नैबे दा जुदि जानाय कारेन्ट दा एनडिएफबिनि जाखिनि प्रब्लेम जानाय बै समाव बे प्रब्लेमा फैयाखैमोन आं बेखिनि बाथ्राखौबो बुंगोन आरो बै समाव जानाय प्रब्लेम दा फैयाखै आं बे बाथ्राखौसो बुंदों दे सोरबाया कमेन्टआव बिराद बाथ्रा लिरनानै हरो आं जेबो मोना कमेन्टआव आंखौ मा बुंहरो नांजाया खारन
मा होननानै बुंगोन पलिटिशियानफोरा ओरैबायदि बुंबाय थायो मैदेरा गावनि लामाजोंनो थांबाय थागोन सैमाया सोंबाय थागोन होननाय मोनसे राव बुंबाय थायो नालाय पलिटिशियानसिया सेम बेफोरबायदिनो आंबो कमेन्टआव मा लिरना हरा आंहा नांजाया बुंनांगौ दरखार गैया खिन्थु आङो गासैनिबो कमेन्टखौ पिकआप खालामजोबनो हाया अनलि मोनसे लाभ सिम्बल ओंखारो बे लाभ सिम्बलखौ थुनानै हरो क्षमा खालाम गासैखौबो थ' लोगोफोर आं दिनैहाय माने भिडिअखौ नैबे जा गोसो फैदों गोसोखांनानै आंबो दिनै कट गाना फैनाया बारा गोबाव जायाखै जिरायना दं नेक्स्ट 21 तारिखआव लोगो मोनलायगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बयनो दोनथ'बाय जय बर' हारिनि